गुथाल गुथाल नै पेपार गांसे बेनिफ्राय पेन गंसे लाबोलाय मा लाबोनांगौ दिनै एसे लिरनि र' आङो माबा लिरना दोनखानि हिसाब खालामना दोनखायाबा मा नांगौ मा नाङा उनाव आरो जाहैनाय नङा गोसोखौनो खांनाय नङा ओजा थांनानै मा नांगौ लिरखाना दोनखाजोबनि सोर फन हरलायखो सनजिबसो माथो औ सनजिब ओइ गुड निउस दंलै मोनसे गुड निउस मा गुड निउसलै ओइ नोंनि दुश्मना थैबायलै नोंनि सुथुरा मा सोर दुश्मन सुथुरा थैखोब्रा बक्सिया थैबायनोलै बक्सिया केन्सार बेमार जाना थैबायनो बक्सिया मा बक्सिया केन्सार जाना थैबाय नंगौना नङालै नंगौब्रा खुसियावनो बाद्ल'दों फोथायनोनो हायाखैलै थैबाय बक्सिया केन्सार जानानै मोजाङानो जादों साला आंखौ बुथारनो नाजानाया गावसोरानो थैग्रोबायना खम जाला टेनसन होआखैमोन बिसोरो जोंफोरखौ जायखिजाया इसोरा बुथारनानै लांबाय बिराद मोजां मोनबायलै आं हाजारबाबो मायबा मोनसे सानफ्लांबाय थानाय जायोना खम जाला टेनसन होबोदोंमोन साला नोंसोरजोंनो नोंसाजों लोगोसे आंखौबो खम टेनसन होदों साला बिराद मोजां मोनखाबायलै आं थैबाय बे हाला बोरायाबो थैबाबो जासिगौ बिबा अबाव दोङो बिबो थिबि केन्सार ब्रेन टिउमार जाना थैबाबो जासिगौ बोराया साला थाल्ला जासिगौ सासेखौथ' इसोरा लांखाबाय बे सासेयाबो थैबाबो जासिगौ हामदोंलै थैदों साला जोंफोरखौ बुथारनानै बांद्राय जागोन सानदोंमोन ना नुदों दा नुबाय बांद्राय लफिया खालायबा बेबायदिनो जायो मानसिया जोंखौ बुथारनो नागिरनायावनो गावसोरासो थैलांबाय जायखियानो जाया मानो इसोरा मोजाङानो खालायबाय दे बक्सिखौ केन्सार बेमार खालामना बुथारना लांनानै सालाया औ बिराद मोजां मोनदों आंबो थैनायखाय आंबो सानफ्लांबाय थायोमोन माब्लाबा फैगोनसो नामा होननानै फैफिनगोनसो नामा नागिर होननानै थैबाय दे आंनि गथ' गथायफोरा मोजाङैनो थासिगोन बे गथ'फोरनि थाखायनो आं टेनसन जायोमोन मायबा खालायाथ' माबायाथ' होननानै बेनोथ' दे होमबालाय मोजाङैनो दंमा नोंसोरो दे दं दे मोजाङैनो दे आंबो आइनो आरो सुदेमनो खोन्थानो र' गुड निउसखौ आंनिबा बे हारामि गुन्दाफोरा बक्सि आरो हालाया जुदि मायबा मोनसे जायामोन दाथ' हालाखौ मोनथिना दोननाय खिन्थु बक्सियाबो जुदि थैयामोन बियो जेलनिफ्राय गखांनायनि उनाव फैथारगौमोन बियो रादायमोनखौ नागिरनानै बिनि फेमिलिखौ नागिरनानै आरो फैनानै मायबा नङा मायबा मोनसे गाज्रि खालायफैखागौमोन बिसोरो जि खालायदों बिराद मोजां खालायदों इसोरा बे फाग्लानो जन्थानि लेसालाय मा गबाय थायोलै फाग्ला नांदेरनायसोलै बे गबाय थायो मोजां नुनानै बायबाय माबा गबायसो थायो माथो खिजानाय बायदिनो आबा रनि दिनै अफिसाव थांगोन ने नोङो औ थांगोन आयै होमब्लालाय रेडि जादो दसथानि सिगां सहैनांगौ दिनै र' होमबालाय दुगैनि आं दुगैयाखै अफिसाव थांगोन होननानै सानखादोंमोनब्ला मानोथो दुगैयाखै दासिमबो थां माबोरै दुगैथां गोबाव खालायनो हाया थांगोन थाङा जानानै र' दानो जागोन आंना गथ'खौ जेन थेन अफिसनि खायदा खानुन अफिसनि खामानिफोरखौ एसे सोलोंहोना होनो हाब्ला टेनसन गैला आंहा माबोरैबा बिखौ अफिसाव गोसो जहोग्रा खालायनो हाब्ला जेबो नांला आंनो भिन्दिखौबो गेसावनो एवनोसै आं बनानो गैला अरदाबाव संनोबो बनाबो गैलानो होनजायो थनै थथामल' दं खोमा बिफा फिसा सानैबो बिसोरबो समबो मोनाना फुङावनो थाङो थांनानै आरो हरावसो मोनफैयो आंबो हाख'ला बन सिंखावनो आइयाबो आगोल हायोमोन दा हालानो आइयाबो खामलासो लिंनांगोन बायदि मोनबाय र' आङो मा एवनो नागिरदों बिहामजो भिन्दि एवनो नागिरदों आङो नों जागोन ना जाया भिन्दिखौ जायाहाय आं भिन्दि जानो मोजां मोना बै ना गोरान एसे दङ बेखौनो बाथोन देना जागोन आंहा दै सोमनानै गरमथारबो होमब्ला नोंनो जेबो एवला आङो भिन्दिखौनो एवनोसै मैयानि खारै ओंख्रियाबो दङ एवनाङा जाया आं बेफोरखौ बाथोनजों दै सोमना जागोन आंहा सामब्राम गुफुरालाय अबावथो बिहामजो बेयावनो दं बायदि मोन्दोंमोन माथो सामब्राम गुफुरानो थाइसेबो गैला माथो दङमोन माथो बै सिंनि खिरखियाव नायलाय बानलुजों दंफायो दे बाथोनाव सामब्राम गुफुर होनो मोनाबा मोजां मोनथाराहाय आं लागि जायाबो बाथोन साथोन सामब्राम गुफुर गैयाबा जायाहां दङ बै गाहायथिं नायलाय दङ आयै सुदेम मोनसे मोजां खौरां दं मा खौरांहाय औ गोसो गोजोनलायनाय खौरां बक्सिया थैबायनो केन्सार बेमार जाना केन्सार बेमार जाना थैबाय बक्सिया आयु नंगौना नङाहाय बेफोरखौनो टेनसन मोनबाय थायोमोन आंहा माब्लाबा फैगोन माब्लाबा बुथारफैगोन गथ' गथायफोरखौ होननानै थैबाय हे इसोर भगबान बेनिख्रुइ मोजां खौरां आरो मा थाबावगोन थैथों बिफाया थैयाखै न मोनथिया बे पाप्पि हालाखौ मा जाखौथाय बिबो थैखौसो ना माखौसो बिनि खबर मोनाखैनो जायखिजाया माबा सनजिबासो खबर हरदों
केन्सार जाना थैबाय होननानै रितुआ खबर हरदोंनो। हामदों साला हामदों जोंफोरखौ बेबायदि खालायनाया थैबायना सालाया माब्ला थैनायनो मैया थैदोंनो मैया केन्सार जाखादोंमोननो मानसिया मालाबानिफ्रायनो। हामथारदों मोनदों साला बेबायदिनो जानांगौ बे बोराया बे हाला बोराया बेबो जाथारनांगौ हे इसोर बेबो थाबनो थैहाय बे फिसाजोआथ' थैबायानो हे इसोर सयथि बिफायाबो थैदोहाय माबारै बिबो बेमारफोराव जब्राफोराव जानानै गोग्लैनानै थैबाबो जागौ सान्थि मोनगोन आंहा नङाबा टेनसन जाबाय थायो माबा माबि खालायजोबगोन होननानै नुदोंना मालायखौ खस्थ' होनाया मालायखौ दुखु होनाया आलाय सिलाय खालायनाया मालायखौ बुथारनो एसे थिनबाय थानाया गावहानो थैबाय दा खम जारला खम दिसथाब खस्थ' टेनसन होदोंमोन बिसोरो सानसे समाव बिफा फिसाला साला हामदों साला बेबायदिनो जानांगौ बेफोरबायदि मानसिफोरजों रितुआ थांदोंमोन नामा नायनो औ रितुआनो खिन्थाहरदोंनो। बे रितुआबो बेजों सोमोन्दोआव दंमोन नामा गैया बेबायदि सोमोन्दो गैयामोननो थैनो गोनाङाव बे जेलनिफ्राय फन खालायहरदोंमोननो न'नि मानसि नागिरगासिनो होननानै खेबसेबाबो फै होननानै लिंहरनायखाय थांदोंमोननो रितुआ। ए बे फिसाज्लाया बक्सिनि फिसाज्लाया रितुनि फिसाज्लाया मा जाखो बेलाय आयै सिरि बुं खोनागोन गथ'फोरा न'आवनो दंजोबो। औ खोनागोन बिसोरो हा बेनोथ' फिसाज्लायालाय मोनथिबायना मोनथियाखैबा बिफाया बक्सिमोन होननानै बेथ' जेनेबा नोंखौसो बिफा सानना लायो खोमा खिन्थायाखै खोमालै बेफोरखौ खिन्थाबानो जायो बे पापिनि फिसाखौ खांनानै बे गुन्दानि फिसाफोरखौ खांनानै दा जोंहानि आंनि फिसाज्लाखौसो बिफा सानबाय थागोन माब्लाबा होसोना फैयाबानो जाबाय बे सिरथायै बेफोरखौ रायज्लायनांला टेनसन मोनोहाय आङो बे गथ'आबोबा माबायदि आखल गाज्रि जागोन बिफायाबो बिबौआबो जोंफोरनि न'खौ हाराहास्ति होननानै अयथासार खालामनानै टेनसन होदोंमोन बुथारनो नाजानाय मानसि बिसोरो गुन्दा सिखाव मानसि बे फिसाज्लायालाय अबाव मोजां जानो बे फिसाज्लायाबो सानसे समाव बिसोरनि आखलखौ लाबासो र' मोनथिया माबायदिथाय जाबाय रायज्लायथ'नांला बिराद मोजां मोनखाबायहाय आं थैनाय होनना मिथिनानै आंबो साला दिनै हारानो फैदों साला दिनैनो खालायखानांगोन दिनैनि समखौ ओरैनो थांनो होनानै नङा आरो अबावबा फैस जाना थागोन बेलाय फैफानायालाय सोर बेलाय माथो फिसाला गिदिर बिदिसो मोनो आं फिसाज्ला गिदिरा नङा बेलाय मानो फैफायखौ दिनै जोंना टारगेटआ बे सासेल'सोमोन जे बाथो जागोन आयै गारिखौ बेयावनो पार्क खालायसिगोन नामा बेयावनो दोनसै आरो बेयावनो दोनखायो आं आबा गारिखौ पार्क खालायनानै थाथों दे बेयावनो ए आइनो फन खालायनानै खिन्थानो र' खामानिया दिनैनो जागोन होननानै र' साबोदखौबो फन खालायना लिंहरनि मालायफोरा मालाय दैबाना जाखांनायनि उनाव बेसे मालाय बोथिया ना थुरि ना सिंग्रा ना मोनसोदों फोथारफोराव ना गुरि सारै जोंहासो साला फुवा 100 थाखा 80 थाखा होननानै बायै जानांगौ जादों बिबो साबा सयजन मानसि मोजाङैनो मोनजाया एसेल' मोनजायो बे हाबिलायाबो ओरैनो ज'यै थायो बिमाया ना लाबोबा बेदर लाबोबा बेखौ हले खां रायख' बायदि जानो हागौ एवै जाबाय थागोन नाखौ हले गुरनो थांनो नागिरा मालाय सिख्लाफोरा मालाय गामियाव दाखालि नुदों बेसे मालाय गावसोर बायदि बैसोनि सिख्लाफोरा बेसे ना गुरदों मुस्रि सादों माबादों जोंना बे हाबिलाया गैया जानोल' रोंगो ना सारनो होन थांबाबो सारा ना गुरनो थांनो हाया बे रुवाथि थानानै जाग्राफोरानोसो ना गुरनो थांनो हाया सायावनो मोननायखाय सायावनो बुस्थुखौ गासिबो नांजोबगौ बेसे मालाय ना ओंखारदों बेसे सारगासिनो नै सिख्लाफोरा दानिबो मालाय जेखाइ खबाइ लानानै थांदों मालाय बे हाबिलायासो थांनो रोङा सायावनो मोनजायोथ' सालिया र' थांनो होबावनो र' बिखौ बेसे दाम बेफोरखौ गामियावनो फोथारावनो बेसे मालाय सारै मोन्दों मालायफोरा मालाय सान्द्रि फोरान दोन्दों जों आरो नै जानोनो गैबावा 100 थाखा 80 थाखा होननानै फुवा बायै जानांगौ जायो थोआबो थोआ इबो जायो बिबो जायो साला सारनो होबावले साराया ना गुरनो बालाय गुरैया ओइ हाबिला नाखौ गुरनो थांनो होनाया मा जाखो नोंहा दानो मायबा मोनसे बाहाना खालायलायगोन बे सादों मायबाया सादों मोदोम सादों आथिं सादों आसुगुरि सादों माया साया बिना गासैबो सायो देहायाव मायबा मोनसे बुंबा सानायल' साला खानायाल'सो साया नामा ना गाबोन समफोर खानायाबो सादों होननानैसो बुंगोन नामा बे खाथिया साला नस्थ' जायथिया आयै दिनै जोंफोरनि खामानिखौ जाफुंगोन बायदि मोनदों आं आयै बे सैमानि फिसाया फैदों नामा दिनै आयै फैदों नों माबारै साबोदखौ फन खालाय बेनिफ्राय मैयानि जायगायावनो फैनो हो बेखौ Okay, that's great. आं साबोदखौ फन खालायनानै मैयानि जायगायावनो थांनो होगासिनो आयै मोनसे प्रब्लेम दं मा प्रब्लेम जालायखाव जायखिजाया प्रब्लेम जाया मानो दिनै माबा मोनसे खालायनानैबाबो एक्सिडेन्टखौ खालायथार एक्सिडेन्टखौथ' खालायखागोन आयै होनब्लालाय मा प्रब्लेम माने आयै बे रितु हारामिजों बेनि फिसाज्लायाबो फैफादों दिनै अफिसाव गारियाव नुदों आं सानैखौबो माथो जानो माने जेनेबा आयै दाहाय थांनायावबो फिसाज्लायाबो थांफाब्ला एक्सिडेन्टआव सानैनाबो जागोन माथो फिसाजो फैदों बेफोरजों जोंजों जेबो खोथा फैया
जों जास्ट एक्सिडेन्टल' खालायनांगौ बेयाव सोर थायो सोर थाया जों बेफोरखौ जेबो मोनथिया जास्ट ब्रेक फेल खालाय आरो एक्सिडेन्टखौ खालाय मोजाङै थाबनो जायखिजाया बे गारियाव रितुआ थानांगोन रितुजों लोगोसे सोर थायो सोर थाया बेफोरखौ आं जेबो मोनथिया नों बेखौ साननाङा जास्ट खामानियाव फकास खालाय जास्ट डु इट अके आइ नों साबिरखौ फन खालायनानै माबोरै फैनो खोथा बे रितुनि फिसाज्ला गिदिरावलाय मानो सुनि सुनि फैफानांगौ आं बेखौ जेबो खालायनो गोसो गैयामोन बाट क्या करे उफाय गैया बेबो जुदि थांफायो थांनायाव इट्स मा खालामबावनो आरो देखा जायगा ओरैनो न'आव थाबाय थास्लायस्लाय बिथिं थांहां बिथिं फैहां नाखौनो गुरनो थांनो हाया नामा नोङो जाथोआ थोआ बिमायखौ बायना लाबोनायखौनो मोजां नुबाय थायो एसे गुरना होयोबालाय माथो जायो एसे नाखौ गुरैबा मा जायो बैथा ना गोरि ना सें ना बेसे सिंग्रा ना खावै ना बेसे मोनबोदों मालाय मानसिफ्रा खबाय खबाय सान्द्रि फोरान दोनदों जोंना आरो साला थाङा आंगौमोन हांनानै आंनि आथिङानो बेसेबा दै बुंजाजोबदों साबाय दङ दा आरो दैयाव ओंखारबावबा बांसिन सागोन जागोन दै बुं बाव दै बुंजादों होननाय बाहाना दै बुंजागोन सागोननो मानिबा जोंफोरनिया दै बुंजायाखै जोंफोर खामानि मावा 24 घन्टा सेन्देल गानालासिनो खामानि मावथिंबाय थायो बिथिं थाङो बिथिं फैयो गावनासो आथिङा दै बुंजाबायनो मानिबा खामानि मावनो बानानै आंनो गोसो गैया ना गुरनो गोसो गैया होननानै बुं सान्दुं गोसो ओंखारनो गोसो गैया होननानै बुं आं सान्दुंखौ गिया नै आं आगोलनिफ्रायनो थांखायो ना गुरनोबो आं मोजांसो मोनो ना गुरनो दा आंना आथिङा सासोदों माबोरैबा सासुदों आथिंफोरानो दै बुंजानानै दोन नंखाय बाथ्राफोरखौ आं सिगाङाव दा बुंसै नाङा फाङा बाथ्राफोरखौ बुंबाय थायो